हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आरो दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। आङो दाख्लै अखा जुब जुब हानायाव मोनसे बाजार खालामहैनायाव भिडिअ खेबनानै फैदोंमोन। आं दा बे भिडिअखौ दिनैसो रिलिज खालामगोन। आं दाख्लैयो इसिबां मोजांनि थाखाय खेबनो मोनाखैमोन, माने ओरैबायदि अखा हाना दंमोन ना, अखायानो दान्दिसे नागारो दान्दिसे जुब जुब हायो। बेबायदि जानायनि आंखालाव आं नोंथांमोननो सावरायनानै खिन्थानो हायाखैमोन। ओरैनो भिडिअ बानसुट लाबोनाय जादों। दा बे भिडिअखौ आं नोंसोरनो प्ले खालामनानै होगोन, नोंथांमोना नायलांदो। बे भिडिअखौ आं खेबनाय जादों आमटेखा नावघाटनिफ्राय आइ लाभ इउ बाजारसिम। नोंथांमोना नायलांदो बे भिडिअआ माबायदि। नांगौलै mana सोरबा माबा माबिखौ लादेरदोब्रा माथो मोनसे खेबाय थागोन ओरै लादेरलाबाय सिनेमा गोदान लाबोदों ना बेखौनो देखायो।
थ' लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खिन्थाहरदो आरो बेजों लोगोसे दिनैनि भिडिअ बेखिनिल'मोन आं बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होदो आरो चेनेलाव गोदानै हाबफैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थांदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम सिगां सहैयो आरो नोंथांमोना बे भिडिअखौ फेसबुकआव नुदोंब्ला आंनि पेजखौ लाइक खालामना हो एसेनोसै बाय बाय